खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेल नायगिरिफोरनिसिम। गिबियावनो आं खावलायो जायफोर दिनै नखरनि गासैबो बिमा बिफा बिदा फंबाय नखरनि गासैबो हांमा सुरै सुरै बिटिआर एकर्डनि उनाव हांमा सुरै सुरै नेनानै दंमोन। नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनावबो एनडिपि आफादनिफ्राय दिनैसिम खबर गैया, सरकारनिफ्रायबो खबर गैया। दिनै बिमा बिफाफोरनि गोसो गोरबोआव, जायफोर बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि गोसो गोरबोआव मोनसेल' आसा खालायनानै दं। एनडिपि आफादनि दैदेनगिरियानो जा, माखासे सिनियर जिनियरफ्रानो जा, बिथांमोननि खुगानिफ्राय मोनसेल' आसा खालामनानै दं। बिथांमोना अरनबारि गेजेराव हारिनि खामानि मावनो थांनायाव मा जानानै थैमारखो बेखौल' मोनथिजानो लुबैदों। भुटान हाजोआव थैखो ना बांलादेश हाजोआवनो ना म्यानमार हाजोआवनो ना नागालेण्ड हाजोआवनो ना कार्बि आलं हाजोआवनो जिखुनु जाया जायगाफ्राव थै गोमानानै दं नामा? नाथाय मानि थाखाय थैखो, मा जानानै दिनै बिथाङा एनडिपि आफादाव बर' हारिनि थाखाय सासे जांख्रिथायारि जानानै हादोर सिबिनो थांदोंमोन। बिथाङा हादोर सिबिनो थांनायाव माखासे अरनबारि गेजेराव बे बुहुमनिफ्राय जिउखौ नागारनो गोनां जालांबाय। जिउखौ नागारलांनो गोनां जामारबाय ना जायाखै, बेखौल' बिमा बिफानिफ्राय मोनसे सोंलु। बिनि थाखायनो आं दिनै जायफोर बिमा बिफाफ्रा दिनै लामा मोनाखै खावलायनो थाखाय, जायफोर बिब' बिनानावफ्रा दिनै लामा मोनाखै खावलायनो थाखाय, आं दिनै बिनि थाखायनो बयनिसिमबो एनडिपिनि दैदेनगिरि सिनियर जिनियरफोरनाव आं मोनसे खावलायो। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। बर' बिमा बिफाफोरनि जानानै जायफोर बिब' बिनानावफ्रा दिनै हांमा सुरै सुरै दिनै नेनानै दं, बेफोरनि जानानै आं दिनै आंनि चेनेलावनो मोनसे आं खावलायो। जायफोर दिनै बिमा बिफाया बै समाव आबै आबैमोननि माखासे नेमखान्थिखौ बे बुहुमनिफ्राय जुदि नागारलाङोब्ला माखासे सारादु हखामखौ फालिबोदोंमोन। बे फालिनो थाखाय दिनै मालाबा गोसोआव साननाय दं सारादु होनोसै नामा, मालाबा मोनसे मानसिनि आखु हिसाबै, मानसिनि गोसोआव साननाय हिसाबै अबेबा जायगायाव खारनासो दं नामा। दिनै बेफोरखौ लामा नायै नायै दिनै समनि माखासे दिदोनलांबाय। बे समनि बारलांनायाव दिनै मोनसेल' आसा खालायदों। आं बेखौनो एनडिपि आफादनाव खावलायो, अबेबा जुदि माखासे गेना गोरोन्थियाव भुलाव बिथाङा आफादनिफ्रायनो माखासे खैफोदखौ लानो गोनां जादोंब्ला अन्नानै जायफोर दिनै गुबुन गुबुन आफादा मोननै मोनथाम जादोंब्लाबो दिनै जायफोर बिथांमोना एसेबाबो बुंनो हानाय दङ, बिथांमोना अबे जायगायाव थैमारखो, थैनाया जुदि सियरब्ला, थैनाया जुदि अबेबा हाजोआव बिमा बिफाफोरनि खाथियाव जाहाथे फोरमायहरो। बिनि थाखाय बिमा बिफाफोरनि मोनसे मिजिंथिनाय, नखरनि माखासे बिब' बिनानावफ्रा मिजिंथिनाय। आरो आं लोगोसे बेखौनो खावलायो, जोबथारनायाव जायफोर दिनै बर' हारिनि गेजेराव बिर जोहोलावफ्रा बै समाव दिनै आंनि चेनेलाव मोनसे खावलायो। आबसुनि मावथिफ्रानो जा, बेलटिनि मावथिफ्रानो जा, एनडिपिनि मावथिफ्रानो जा, माखासे मुंख्लंफोर जानायनि माखासे दाथाया दिनै सरकारनि आखायाव दं, बर' रायजो राजानि आखायाव दं। नाथाय मोनसे दाथाया दिनैसिम गैया। बे दाथायानो जाहैबाय आबसुनि समाव पुलिसफोरनि गुलिजों साबेसे मानसिफ्रा गुलि नांजानाय, माखासे दिनै आखाइ आथिं दिनै माखासे लोरजिया जानानै थानो गोनां जानाय, आरो बेलटिनिफ्रायबो बिदिनो आर्मि पुलिसजों माखासे आथिं आखाइ मेगन खाना खानि जानानै थानो गोनां जानाय, लेंग्रा लेंग्रि जानानै थानो गोनां जानाय, बमफोरजों आघात जानानै थानो गोनां जानाय, बिथांमोना जाहाथे बेसेबांसो दं, आबसुनाव साबेसे दं, बेलटिनाव साबेसे दं, आरो एनडिपिनि माखासे हादोर सिबिनायाव साबेसे आर्मि पुलिसनि आखायाव गुलि नांजाबोखो,
बेसेबांसो दं बर'फोरनि गेजेराव बेफोरखौ दिनै मोनसे डाटा खालायनो गोनां जानानै फैदों। बे डाटा खालायनो गोनां जानायफोरखौ मानो थाखाय दिनै खावलायनो गोनां जादों, उननि समफ्राव गुवारै रायजो राजाफ्रा मोनथिगोन आरो जाहाथे जायफ्रा आर्मि पुलिसनि आखायाव गुलि नांजानानै थानो गोनां जानाय बिथांमोना उननि समफ्राव गुवारै बयबो मोनथिनायनि मोन्थायखौ मोनगोन। माखासे गावनि सावगारि, गावनि गामिनि एड्रेस, आफादाव मा मुं लादोंमोन बेफोरखौ गासिबो आंनि चेनेलाव हरजोबनो हायाब्लाबो, आंनि चेनेलाव हायाबा देरहासार इस्लारिनि चेनेलाव हरबाबो जागोन। जों जमा खालायनानै सरकारनि खाथियाव थेर फाथिनो हायो नामा, बा सरकारनि खाथियाव जों बिथांमोननि सायाव जायफ्रा दिनै मावनानै जानो हाया आरो जायफ्रा दिनै माखासे बेंग्रा बेंग्रि जानानै थानो गोनां जानाय बिथांमोननि थांनानै थानायाव सरकारनिफ्राय माखासे मोनथाय, माखासे सरकारनिफ्राय उफायफोर दंबायबायो नामा, बेफोरखौ खावलायनो थाखाय उननि समफ्राव जाहाथे दैथायहरोब्ला मोजां जागोन होननानै आं खावलायो। आरो लास्टआव आं बेखौनो खावलायो, बर' हारिनि गेजेराव दिनै आं बर' बिमा बिफाफोरनि, बिब' बिनानावफोरनि हांमा सुरनायखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आंनो खावलायहरनो गोनां जाबाय। जायफोर सरकारनि डाटायावबो दिनै गावजाखो ना जेलाव थाखो दिनैसिम खबर गैया। NDBनि दैदेनगिरियानो जा, माखासे सिनियर जिनियरफ्रानो जा, दिनै बिथांमोना अबेबा अरनबारियाव गावनि देहा सोलेरखौ अरनबारि गेजेरावनो बे जोनोमनिफ्राय नागारलांनो गोनां जाखो। बिनि थाखायनो दिनै माखासे आफादनि सोद्रोमाफोरनिफ्राय न'खरनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव, बिमा बिफाफोरनि खाथियाव जाहाथे नंगौ खबरखौल' मोनथिजानो लुबैदों। भुटान हाजोआव बिथाङा थैनो गोनां जाबाय, बांलादेश बर्डाराव थैनो गोनां जाबाय, हयथ' म्यानमार हाजोआव थैनो गोनां जाबाय, हयथ' गुबुन गुबुन हाजोफ्राव थैनो गोनां जाबाय। नैबेखौल' बिमा बिफाफोरनिफ्राय मिजिंथिदों। बिनि थाखायनो आङो उननि समफ्राव आफादनि माखासे मावथिफ्रा बेफोरखौ गासिबो जायहा दिनैसिम खबर गैया, आफादनिफ्रायबो दिनै फुरा खबर मोनै आरो सरकारनिफ्रायबो फुरा खबर मोनै, बिथांमोनहा माखासे बिथांमोननि गावनि बिदा फंबाय बा गावनि गथ' गथायनि मुंखौ जाहाथे आंनि चेनेलाव माखासे मुं फटकखौ हरनानै आफादनि दैदेनगिरिफोरनाव बा आफादनि माखासे सोद्रोमाफोरनाव सोंनानै जाहाथे माखासे मोजां खबरखौ मोनो आरो माखासे न'खराव खबरखौ हरनो हायो, बेखौनो आं खावलायो। आंनि चेनेलाव हरजोबनो हायाबाबो देरहासार इस्लारिनि चेनेलाव हरनानै जाहाथे देरहासार इस्लारियाबो आफादनि सोद्रोमाफोरनाव सोंनानै बिथाङा अबे जायगायाव थैमारखो, जाहाथे उननि समफ्राव न'खरनि मानसिफोरनो खबरखौ हरनो हानाय बायदि आफादनि माखासे दैदेनगिरिफोरनाव, आफादनि माखासे गुबुन सिनियरफोरनाव सोंस्लुनानै खबरखौ मोनोब्ला न'खरनि मानसिफोरनो मोजां खबरखौ दैथायहरनो हानाय बायदि जों बेखौनो खावलायहरो।